बर' थुनलाइयाव डक्टर बारदैसिला नार्जारिनि गेदेर बिहोमा। गावनो सुजुनानै दिहुननाय गांनै बिजाब बेखेवदों डक्टर बारदैसिला नार्जारिया। बाथौनि गुदि नेमखान्थि सानथौ बायदि बायदिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों आन्डारस्टेन्डिं बाथौ रिलिजियास अफ द बड'स बिमुंजों बाथौ धोरोमारि गांसे बिजाबजों लोगोसे नों आंनि दोंसे खन्थाइ बिमुंजों गांसे खन्थाइ बिजाब दिहुननानै फोसावदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर बारदैसिला नार्जारिया। दिनै बेलासियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगावआव दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देतलामांग्रा गयारी आरो माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव डक्टर बारदैसिला नार्जारिनि बे गांनै बिजाबखौ बेखेवनाय जायो। बेखेवनाय हाबाफारियाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देतलामांग्रा गयारीजों लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन गांखंनि आफादगिरि सोरां ब्रह्म, दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालिनि आफादगिरि नायस्रां वारी, माइनाव आफादनि आफादगिरिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा डक्टर बारदैसिला नार्जारिनि बे गांनै बिजाबखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवनानै होयो। हाबाफारियाव गावनि सुजुना दिहुननाय बिजाबजों लोगोसे बे बिजाबखौ सुजुना दिहुननायनि आन्दोनि थांखिखौ फोरमायना होयो डक्टर बारदैसिला नार्जारिया। बेजों लोगोसेयैनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै बाथौ धोरोमनि नेमखान्थि सानथौ बायदिखौ लानानै बाथौ धोरोमखौ फोजौनायाव थुनलाइयारि बिथिङै बेबायदि अबदान होनाया जोबोद गिदिर हाबा आरो बे बिजाबा दुलाराय बाथौ सिबियारिफोरनि थाखायल' नङा, बे बिजाबनि गेजेरजों बाथौनि सोमोन्दै मुलुगनि मानसिफ्रा गियान मोननो हागोन होनना माखासे बाथ्रा बुंथियो दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देतलामांग्रा गयारीया। दिनैनि नैबे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो मावथि सांग्रां लोगोनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिनाय आरो साबायखरखौ बावग्रोबाय। आं बुंगोन जे बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गावखौनो गाव देरगानाय मोन्दों, प्राउड खालामदों आं। मानोना डक्टर बारदैसिला नार्जारिया बे खम समनि गेजेराव आरो बे उन्दै बैसोआव दिनै जे बाथौ धोरोमनि जितु रिच एन्ड रिचुवेल ट्रेडिसन कालचार जोंनि जि फुजिनाय खुलुमनायनि खान्थिफोर बेखौ लानानै बाथौ धोरोमखौ जे फोजौनायाव फेहेरनायाव फोगोमनायाव लिटारेरि बिथिङाव थुनलाइयारि बिथिङाव जे एथ' गिदिर अबदान होनो हागोन बे समाव आं बेखौ सानाखैमोन। बेखौ मिथिनानै दाखालिनिफ्रायनो जोंहा नायस्रां वारी बिथां बुंहरनायनिफ्रायनो आंनि गोसोआव एसे रंजानाय आरो मोजां मोननाय बे मोननै जिनिसा थाबाय थादों। मानोना बारदैसिला नार्जारिनि आखाइनि बिलिरनायाव जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे आगानसे थारमाने वान स्टेप बारायनाय बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव आरो गोजोनथाव आरो बे मोनसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि साफ्रोमबो सानसुमै लिरगिरि आरो फरायगिरि आरो धोरोमनि फारसे मिथिनो संदाननो नाजाग्रा बिथांमोननि थाखाय गिदिर मोनसे धोन, जाय धोननि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो फोरोंलांनो हानायाव, मिथिहोलांनो हानायाव आरो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ बेनोबो दोननानै इसोरजों गावखौ बोरैहाय जों संजग खालामनो हायो, फोनांजाबनो हायो, बेखौ फोथायहोनो हानायाव, इयुन जेनेरेसनखौ फोथायहोनो हानायाव मोनसे गिदिर अस्त्र, मोनसे हाथियार जे जों मोनबाय, मोनसे हाथियार जों मोनबाय, बे जोंनि थाखाय खोब देरगाथाव। बेखायनो आं बुंगोन दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आरो बे बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं ओरैबायदि साननानै लादों जे आं बिबानाव थानानै जि जिनिसखौ हास्थायबाय थादों बे हास्थायबाय थानाय हाबाफारिया दिनै मोनसे जाफुंबाय। जे आं जेखौ लुबैदों जे जों खुगाजों बुंग्रा आखाइजों लिरनो रोङा, आखाइया जोंना सौहैया, बेखायनो खुगाजोंल' जों लेक्सार होयो, खुगाजोंल' जों बुङो। जायफ्रा आखाइजों खामानि मावनो हायो बे मावग्रा मानसिखौबो जोंनो नांगौ, खुगाजोंल'खौ नङा।
बे आखाइजोंबो मावग्रा मानसिया जे जों मोनबाय दिनै जों ओंखारहोनो हाबाय बे ओंखारहोनो हानाया जोंनि आफादनिबो मोनसे खोब देरगाथाव आरो सासे जों आखाइजों मावनो हाग्रा सासे मानसि जों जे सासे आइजोखौ मोननो हाबाय जोंनि फिसाफोरनि गेजेराव बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर सम्पति आरो बेसेबांबा गिदिर देरगाथाव बेखायनो आं सानो बे बारदैसिला नार्जारी डक्टर बारदैसिला नार्जारी बिथांनि सुजुनायाव जे मा होनो आन्डारस्टेन्डिं बाथौ द रिलिजन अफ द बड'स बे बिजाबा निस्सय खालि जोंनि बाथौ धोरोमखौ फोथायग्रा बाथौ धोरोमखौ मिथिनो नाजाग्रा बा इसोर फोथायग्रानि थाखायल' नङा आं दहायनो मोनसे खोथाखौ बुंदों बे बिजाबा सारा मुलुगाव थानाय जायफोरा धोरोम फोथायारि इसोर फोथायारि सिबियारिफोर दं आं नास्तिक मानसिनि साइडखौ बुङाखिसै जायफ्रा धोरोमखौ फोथायग्रा इसोरखौ फोथायग्रा बे फोथायग्रा मोनफ्रोमबो एभ्रि ब्रान्चेस अफ द रिलिजन मोनफ्रोमबो धोरोमनि माबाफ्रा सिबियारिफ्रा बेखौ फरायनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुवारै गेबेङै आरो प्रेक्टिकेलि मिथिनो हानायनि मोनसे बिजाब आरो बे बिजाबनि गेजेरजोंनो जोङो बाथौ धोरोमखौ आगानसे बारायहोनो हानाय बे बिथिङाव जों बुंनो हायो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।